नैहाय नैबे जोंनि गुमा समस्तिनि हिसाबैहाय जोंनि नैबे बुमका भिसिडिसियावहाय माने गियान सोरां बिथांखि हिसाबैहाय 200 जन माने स्टुडेन्टफोरनो 5000 करि चेक राननो थाखाय दिनै जोंनि बेहाय जिरायनानैहाय जोंनि गुमा समस्तिनि लिडारफोर टिएलसिसि बा भिसिडिसि चेयारमेन आरो प्राइमारि आरो ब्लक कमिटि जानानै जों बेवहाय जोंनि नैबे गुमा समस्तिनि 200 जन माने फरायसाफोरनो जोङो चेक रानदों। दा बेवहाय नैबे चेक राननायाव जोङो दिनै बेसेबांबा गोजोननाय मोन्दों। मानो होनना बुङोबा जोङो 17 बोसोराव हाग्राबानि आमोलावहाय बेबायदि जोङो मालाबाबो नुफेराखैमोन। दा बेखौहाय जोङो दिनै बेवहाय गोजोननाय मोन्दोंदि जायनाखि माखासे माने फरायसा आरो फरायसुलिजों लोगोसे बेवहाय जोंहा दिनैहाय गाव गावनिनो असे बिमा बिफा बा बिबथै बियादैफोरबो बेवहाय जोंजों नुजाफैदों। दा बिसिनिफ्राय जोङो मतामत लानायाव बेखौनो जोङो माने मिथिनो मोन्दोंदि माने नैबे दानि जोंनि सोलिबाय थानाय माने इउपिपिएल दोलो बा बिजेपि दोलोजों खुंजानाय माने प्रमद बर'नि दैदेननाय सारनि सरकारखौहाय दिनै बे नुजाफैनाय बा जोंनि सात्र सात्रि बा बिथांमोननि बिमा बिफाफोरा जोंनि गेजेरावहाय जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा बेखायनो बेफोरनि गोजोननाय फोरमायनायखौ खोनानानैहाय जोंबो दिनै इउपिपिएल दोलोनि जानानैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। आं बेखौनो बुंनो सानोदि दिनै चेक मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंहा फरायनायाव गोबां सुबिदा जागोन, एडमिसन खालामनो हागोन आरो बिजाबफोर बायनो हागोन, ड्रेस बायगोन। बेनो गोबां गोजोननाय मोन्दों। আমার ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা বিভিন্ন পদবী থাকাসকল আৰু আমাৰ গুমা ব্লকৰ সেক্ৰেটাৰী ও মিষ্টাৰ ৰবিৰাম বসুমতাৰী ডাঙৰীয়া। অনুরোধ কৰিছো চেকটো প্ৰদান কৰক। দেৰি না হ'ব। ধন্যবাদ। ৰিচা বসুমতাৰী কৰিব লাগিব। জ্যেষ্ঠ নেতা জিৰেন বসুমতাৰী ছাৰ তেখেতক মই